बड'लेण्डनि बिसायख'थि 2020 बिनि सायाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि अपारेशन बड'लेण्डनि एसेम्बलि कन्स्टिटुएन्सियाव मोन 40 बियाब जायफोर दङ मोन 40 बियाबफ्राव कन्टेस्ट खालामनाय बिजाथिमोनजों मोगा-मोगि लानायनि बे हाबाफारि दा समाव जों दङ 21 नं सालबारि बियाबनि BPF दोलोनि बिजाथि जय मुसाहारि बिथांजों बिथांनो खुलुमना होदों। खुलुमबाय। बिथाङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट एबा BPF हाग्रामा महिला दैदेननाय BPFनि बिजाथि बिथांजों जोङो बिथांनि जिउनि बाथ्रा राजखान्थियाव बिथांनि आगान आरो फैगौ बिसायख'थियाव बिथांनि दावहा थिलियाव बारसोमनाय बे बिथिंजों सावरायनि नोंथांनो जों खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों। नोंथाङा गिबियाव बुंनानै लादो नोंथांनि जिउनि बाथ्रा जोनोम गामि फरायसा जिउ आरो आथिखालनि बाथ्रा। गिबियावनो आङो आंनि सालबारि समस्थिनि गासै गोहोगोरा रायजो राजा आंनि बिफा बैसोनि बिमा बैसोनि आइ आफामोनसिम बिथांमोननि सर'नाव आं खुलुमनायखौ जासिहरबाय खारन आंनो इलेक्सन देरहानो थाखाय बिथांमोननि आशीर्बादनि जोबोरै गोनांथि दङ। बिथांमोना जाहाथे आंखौ आशीर्बाद होनानै बे बिसायख'थियाव गोबां भटजों जाहाथे देरहासार होयो आं बेखौनो खावलायबाय। नोंथाङा बबे गामियाव जोनोम जाया फरायसा जिउखौ बोरै बाबेन होआ उन्दै समखौ बोरै बाबेन होआ बेखौ बुंग्रोदो। आंनि आंगो जोनोम गामिया मैराजार गामि। आं दा 40 बोसोर बैसोआव आगान सुरबाय। ओरैनो डन बस्क' स्कुलाव फरायदोंमोन आं बे जोंनि सेन्ट जोसेफ होननाय बरपेटा र'डआव फरायदों। जोङो आंनि बेस्टआव गामिनिफ्राय 15-16 जनसो दंमोन आरोखि बे टाइमाव ज' जाजाय जों थाबायनानै फैयोमोन गोदो। दा नोंथाङा फरायसा जिउ बाबेननाय उनावनो बर'नि आन्दलनाव बारसोमदों होननानै मिथिनो मोन्दों। औ बे 1994 नि जिथु दांगा बाहाय जोंनि मैराजार गामिया खावसे न'खरानो सावजादोंमोन बेयाव आंनि न'खराबो सावजादोंमोन नालाय बेहाय माने गोसोआव एसे सेन्टिमेन्ट ड्र जादोंमोन आरोखि जोंना हारिया एसे डिफेन्सिभनि अभाब जाबाय नामा बे डिफेन्सिभआव सहयोग खालामनायनि समा थिनबाय नामा बिदि आंहाबो माने गोसोआ कनफिउज जालांदोंमोन आरोखि। थिग बिदिनो आङो 1996 आव जोंनि जिथु BLT मुभमेन्ट बेयाव आङो जइन खालामनायसै। थिग बिदिनो फैयै BTC एकर्डनि उनाव जा जिथु पलिटिकेल पार्टि जाबाय बेहायनो आं साधारन मेम्बार फिसा कर्मि हिसाबै आं रल खालामबाय। फैयै दिनै आङो थांनाय बोसोरनि आगोलाव आङो सालबारि जिल्ला इउथनि आफादगिरि हिसाबै रल खालामदों। बेनि उनाव सालबारि डिस्ट्रिक्ट कमिटिनि पेरेन्ट कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै दंमोन आरोखि। दा फैयै जोंना BTC मानगोनां BTCनि चिफ हाग्रामा महिला सारनि अननायाव दिनै सालबारि बिहाबाव केन्डिडेट हिसाबै गसंनो खाबु मोनबाय बे आरोखि। नोंथाङा BLTनि मुभमेन्टआव नांथाबनायनि गेजेरजों सुक्ति जानाय समसिम बे गौथुमन दंमोन। सुक्ति जानायनि उनावहाय आरो सामाजिक खामानिफ्राव माबोरै इनभल्भ जाखो? सामाजिक खामानि होनबाथाय जोंहा बे सिजफायार थानाय टाइमावनो जोंहा बे बरपेटा र'डआव बड'फा UN एकाडेमिनि स्कुल गायसंनांगौनि माने मोनसे एजेन्डा फैनाय टाइमाव फिसा खुगायाव गिदिर खोथा रखम जायो एकदम समस्त न' बां हायाथ' ओरैनो UN एकाडेमि नङामोन बर' समाजनिमोन बेहाय फिसा फिसौ जिथु थिं न' लुनाय खरसा पातिखौ आंनो बहन खालामग्रोदोंमोन आरोखि बानस'जेनदोंमोन आरोखि। आरो बेनिफ्राय जोंहा ओरै बारनायाव जिहेतु कलेज गैया बेहाय मथा-मथि उत्तर खारिजा बिजनि मौजायाव जोंहा बेहाय गोबां नागरिकफोर दङ बेहाय माने कलेज गंसेबो गैयामोन आरोखि। बे कलेजखौ रायजोनि खावलायनायाव
ओरैनो हायार सेकेन्डारि हिसाबै गायसंथ'नाय जादों आरोखि बा सोलिबाय थादों दा बाहाय जोङो दासिमबो पार मान्थआव 42,000 खरै माने फेकाल्टिसफोरनो माने दरमा होनांगौ जादों आरोखि दा बेखिनिखौ आङो एरेन्ज खालामनाय जायो एरेन्ज खालामदों आरोखि सालबारि बियाबनि जेनाखि थासारि आथिखालनि बेयो माबोरै दं सालबारि बिहाबनि थासारिखौ बुंनो थाङोबा दायो आगोलनि रिफारेन्सआव खोब मोजां आदार कमिउनिटिनि गोसोआव दिनै आबेगिक मोनसे मन'भाब गैया जिहेतु थांनाय बारफोराव जेरैहाय दंमोन दांगानि एसे मन'भाब खुनु इनफ्लुयेन्स गैया नर्मेल सिटुवेसन क्रियेट खालामदों माने मेनलि अन्य जनगोष्ठीनि गोसोआव जेबो आबेगिक मन'भाब गैथ'आ आरोखि दा थासारिया मोजांखौनो बुंनांगोन सालबारि बियाबाव बड'लेण्ड बिसायख'थि जाजेननाय समनिफ्राय 2 टाइम्स बिपिएफनि दखलाव फैदोंमोन रन्जित केरकाटारिनि आमोलाव बिनि उनावहाय 2015 मायथाइ फैदों 3थि खेब बड'लेण्डनि बिसायख'थि बेवहाय नोंथांमोना जेनदोंमोन बिपिएफआ दा बे खेबाव नोंथांमोना बोरै आसा खालामो जे बिपिएफआ देरहागोन थांनाय बारनि बिसायख'थिनि रिफारेन्सखौ जुदि बुङोबा मोननै ग्राउन्ड दङ मोनसे ग्राउन्डआव जाहैबाय जोंनि सालबारि समस्तिनि सिङावनो बे नारायणगुरियाव 2012आव बेनि जायखिजाया माने मिसक्रेन्टनि आखाइयाव माने मुसलमान कमिउनिटिनिफ्राय गोबां जिउ खहा जादोंमोन बे रिफारेन्सआव नन बड' कमिउनिटिनि गोसोआव माने आबेगिक मोनसे दंमोन प्लास नैथियाव जोंहा बिपिएफ दलनिफ्रायनो सासेया इन्डिपेन्डेन्स गेलेना होदोंमोन रन्जित केरकाटारि बिथाङा सासेया जोंहा बिरसिं मोनसे दलीय केन्डिडेटमोन दा बिथांमोननि जिथु भट मोननाय जिथु रिजाल्ट सासेया केरकाटारि बिथाङा 6,500 मोनदोंमोन आरो बिरसिं बिथाङा 13,500 भट मोननो हादोंमोन आरोखि मोननैखौ दाजाबोबा जोंहा बे समावनो 20 जायो खिन्थु नन बड'निफ्राय जिथु चक्र दास होननाय जिथु केन्डिडेट बिथाङा मात्र 16,000 भट मोननानै देरहासार जादोंमोन आरोखि दा टटेल हिसाब खालामना नायोबा जों बे समावबो देरहाखानाय जोंनि न'खराव बिभाजन जानो थाखाय जों जेनदों आरोखि दिनैनि खेथ्रआव जिहेतु गुबुन कमिउनिटिनि गोसोआव जिहेतु आबेगिक मन'भाब एकदम मुथै गैथारा दा बिथांमोना फार्स्ट जोंनि 2005नि इलेक्सनाव जेरैबायदि जोंनो सहयोग खालामदोंमोन थिग मोनसे परिबेसानो दाबो दं बायदि उनावबो खालामदों बिथांमोना थांनाय दिनफोराव बिथांमोननि जातीय जिबिलाक संगठनफोर थाबाय बिथांमोना दा जोंजों रायलाय होनलाय ज' जाजाय मावलायनायनि खोथाखौनो फोरमायबाय थादों एबिएमसुआनो हक आमसुआनो हक मोनसे इन्टारेस्टिं खोथा जोंना बै बाक्सा जिल्ला आमसु डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टआ आंनि गामि सेरनिनो बिथांखौ आं फ्रि फ्रेंक उन्दै समनि लोगो हिसाबै खावलायदोंमोन आरोखि नोंथाङा आं केन्डिडेट हिसाबै गसंबाय जेला एबार संगठन फैदो पलिटिक्स जइन खालामदो होनना बुंनाय लेखा बिथाङा खोब आंनि रिकुवेस्टखौ माबा एक्सेप्ट खालामनानै दा बिपिएफआव माने हाबनायनि थाखाय लाहार फाहार खालामबाय थादों आरोखि दा चिफ सारा जेब्ला इयाव केम्पिं खालामगोन स्टार केम्पिंनि जेब्ला रल लानो फैगोन अब्ला माने बिथाङा जइन खालामगोन आरोखि बेखौ खोथा होबाय आदसा होमबा नोंथाङा देरहानाया पाक्का देरहानाया दा आं आसाबादि मथा मथि गुबुन जाथि संगठनफोरा जेरैबायदि हेफाजाब होदों बेखौ नायोबा रायजो राजानि अननाय आंनावनो दं होननानै आं सानना लायो आरोखि बर' गौथुमफोरा बर' अनुस्थाननि खेथ्रआव इउपिपिएल आरो बिपिएफआथ' बिभाजन थाखाबाय बिनि बादैबो जिथु आंनि धोरोमारि गौथुमफोर प्लास जोंहा रुट लेभेलाव लागै जोंहा कमिटिफोरा थाखाबाय बिथांमोना थैथां खामानि मावबाय थादों बेखौ नायोबा आङो पाल्ला देरहानानै पाल्ला आंनानो भारि होनना सानो आरोखि इउपिपिएल मिन्स दुलाराय बर' फरायसा आफादा बेकिं होबाय थादों बे हिसाबै आरो थांनाय 27 जानुवारि खालि बिटिआर गोरोबथा जादों
बिटिआर गोरोबथा जानायनि उनावहाय बर' रायजो राजानि गेजेराव फोसावबाय थानाय जादों जे बिटिआर सुक्ति फैनायनि लोगो लोगोनो बर'फोरनि गासै जेंनाफोर जोबनायनि लामायाव आलादा रायजोआबो मोननायनि लामायाव फैबाय। बे हिसाबैहाय बर' रायजो राजाफोरा इउपिपिएलनो भटखौ होगोन। नोंथाङा बर'नि भटखौ होनाय नङा? नाय जायखिजाया थांनाय दिनखौ आरोखि जा दानि इउपिपिएलनि मानगोनां केन्डिडेट मुङा जाबाय बिन'द मुसाहारि। बिथाङा दा गोदान नङा, फ्रेश केन्डिडेट नङा। बिथाङा थांनाय 2 टार्म्स नमिनेसन होखांबाय। आरो फरायसा आफादनि खोथाखौबो जुदि बुङोबा, फरायसा आफादा थांनाय 10-10 बोसोरनिफ्रायनो पिसिडिआरनिफ्राय आरम्भ खालामनानै इउपिपिएलसिम सहजखौनो होबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। थांनाय 2 टार्म्स जिथु बिसायख'थि बेहाय बिथाङा अनुमानिक खेबसे 3,500 बिथाङा मोननो हादों, खेबसे 5,000 ना 5,000 सिगाङाव मोन्दों आरोखि। आं एकदम राइट माबा कनफार्म नङा, खिन्थु 5,000 सिगाङावमोन आरोखि। बेसेबां आं जुदि एक्जेक्ट बुंनो हायाखिसै। थिग बे बिथिंखौ नायोबा 3 थारिखआव बर' रायजो राजाफोरा आगोलनिफ्रायनो सालबारिनि रायजो राजाफोरा इउपिपिएलनि साइडआव केम्पआव बारा गैखाया। बिपिएफनि केम्पआवनो बांसिन सापर्टखौ नुनो मोनबोदों आरोखि। हिसाबै आङो आसा खालामो, रायजो राजाखौ खावलायो, रायजो राजाफोरा आंखौनो निस्सय देरहासार खालामगोन आरोखि। आच्छा, नोंथाङा बिपिएफ दोलोनि बिजाथि। औ। बिपिएफ सरकारा दिनै 17 बोसोराव आगान होफैदों। सालबारि बियाबाव जौगाखांनाय जाथ्राखै होननानै अपोजिसन दोलोफ्रा अबजेक्सन होबाय थादों। बे बेलायाव नोंथांनि बुंनांगौआ? एक्सुवेलि बिदि जुदि बुंदोंबा बे नंखाय खोथा। खारन गासै रायजो राजाफोरा मिथिखासै जा 2003नि आगोलनि जिथु एरियानि जिथु समस्यामोन, बे लामा हान्थिनायनि समस्या, दलंनि समस्या, स्कुल कलेजफोरनि समस्या, माखासे स्कुलावथ' बस्था बनानै फरायनायबो जों नुनो मोन्दों। खिन्थु दिनैनि थारिखआव इडुकेसन सेक्टरावबो स्कुलफोराव बस्था बनायनानै फरायनाय हयथ' परिबेसा गैया आरोखि। दालांनि खेथ्रआवथ' सालबारिनिफ्राय आरम्भ खालामबाय इमरिमर माने मेन रडा गैयानो होनना बुंबाबो भुल जाया आरोखि। दिन थारिखै बिदिहाय मेन रडाव कमिउनिकेसना क्लियारानो जाजोब्बाय। बेखौथ' सोरबा बुंबाबोथ' सैथोखौथ' बास्तबाव गनायखानांगोनानो। आरो फारसेथिं बुंनो थाङोबा जोंनि समस्या आसलथे बे 15 बोसोरिया 10 बोसोरिया समस्या नङामोन आरोखि। जोंनि जिथु समस्या मथा मथि 50-60 बोसोरिया समस्या, बे समस्याखौ जे जोङो बे 15 बोसोरावनो जे जाजोबनो नागिरोबा खोब बारा बुद्धिमाननि खोथा नङा बायदि आं सानो आरोखि। अबजेक्सना बे जाहैदों जे मेइन रडफ्रा जादोंब्लाबो गामि सिङाव हाबनाय लामाफ्रा जायाखै होनना बुंनाय जादों। बिदिथ' खोथा नङा। दिनै ओरैबायदि गामि गैया जे बेयाव अन्थाइ थरसे गोलै, बिदिथ' गामि गैया बायदि आं मोन्दों आरोखि। जोंबो बेरायबाय थादों, आंबो बेरायबाय थादों बिजाथि हिसाबै। बेल' नङा, आंबो हारिनि सार्थआव दिनै फ्राय 24 बोसोरखौनो पार खालामबाय बेरायनाया। बे रडआव जना थायाखै आङो गुलि आं ओरैबायदि मानसि गैया जे आङो बबेबा मोनसे गामियाव ओंखाम जाबोआखै। थांनाय दिनफोराव मुभमेन्टआव फ्राय गामियावनो माने अनेक बार ओंखाम जाना फैदों आरोखि। हिसाबै रायजो राजाफोरा मोजाङै प्रतिष्ठित आरोखि। बे गोग्गानाय खोथा नङा। फैगौ बिसायख'थियाव जे नोंथाङा बिजाथि जानाय सिगांबाय, नोंथाङा सालबारि बियाबनि गाहाय जेंना होननानै बुंनो माखौ नागिरो? गाहाय जेंना होनना बुंनो थाङोबा जोंहा मावलागा जथेस्थ' दंबायो। गाहाय जेंना होननानै बिदिहाय आं थांखिना बुंनो नागिरा। खिन्थु जोंहा रायजोनि सार्थआव आरोखि माखासे इनफ्रास्ट्राकचारनि दरकार दंबायो। जेरैहाय खेथियकफोरनि एग्रिकालचार सेक्टराव सयल टेस्टनि लेबरेटरि बायदि दरकार दङ। खारन जोंहा गायनाय फुनाया सोलिबाय थादोंबाबो बर' हारिनि गेजेराव जोंहा एकदम साइन्टिफिक माबाया बे इमप्लिमेन्ट जाजोबाखै आरोखि। बे बिथिङाव जुदि रायजो राजानि थाखाय बबे हानि थाखाय मा हासारनि खमि दं, मा हासारनि गोनांथि दं, बेफोरनि जुदि बेबस्था थायोबा मोजां जागोन होननानै आं सानो। फारसेथिं बेकार समस्याखौ फोजोबनो थाखाय कारिकरि बिद्यायाव स्किल डेभेलपमेन्टनि जुदि सेन्टारफोर जायोबाथाय मोजां जागोन होननानै आं सानो आरोखि। बिदिनो बेफोरबायदिखौ गोनांथि दं बायदि आं सानो आरोखि। देरहाखांनायनि उनावहाय नोंथाङा गिबिसिनै मा बिथांखिखौ, मा आसनिखौहाय मावग्रोजेननो सानो? दा बे खोथाखौ बुंनो थाङोबा आङो देरहाखांनायनि उनाव आङो एक्सुवेलि जिथु खौसेथिनि आगान, आं बेखौनो मजबुत खालामनायनि गोनांथि दं होनना सानो।
बाहाय आंनि खामानिया आं सानो आंनि हारसिंल' खामानि नङा बेसोर टिम वार्क जायो आरोखि बुंनो थाङोबाथाय आं देरहानायनि आगोल रायजो राजानि जथेस्थ' सहाय सुबिदा सहजखौ नांगोन आंनो आंनि दोलोनि दैदेनगिरिफोरनि कलिग्सफोरनि सहजखौ निस्सय नांखागोन फार्स्टिं ओनसोल डेभेलपमेन्टखौ आं जुदि थारैनो जुदि जौगाथायखौ लुबैयोबा आगोलाव खौसेथिखौनो आं गायसनग्रोनो हानांगोन बिनि उनाव रायजो राजानि थाखाय मा अभाब जुग मोनसे न'खराव जिरायनानै खौसेथि न'खराव जिरायनानै जोङो प्लेनिंफोरखौ खालामलायनो हागोन आरोखि सरकारा बिपिएफनि जायाखिसै अब्ला नोंथाङा मा खालामगोन सरकारा बिपिएफनियानो 100% जाखागोन खारन थांनाय दिनफोराव जेरैबायदि आबेगिक दङमोन गुबुन आदार कमिउनिटिनि गोसोआव बेयो 100% मुथै गैथारा दा खारन बेहाय सरकार दानांगौबा केबल बर' कमिउनिटिनि सापर्टआवल' जाखाया आदार कमिउनिटिनि दरकार दङ दिनै थारिखआव हाग्रामा महिला सारनि दैदेननायाव 100% मेजरिटिया जोंनि बिपिएफ दोलोआवनो आदार कमिउनिटिनि सापर्टआ दङ आरोखि बे सैथो खोथा इउपिपिएलआ सरकार दानोसै थोजासे एमसिएल'ल' नांथारसिगौ नोंथाङा देरहालांदों नोंथांखौ बिथांमोना खावलायबाय एरिया डेभेलपमेन्टनि सार्थआव नोंथाङा इउपिपिएलआव जइन जानांगोन बिदि प्रप'जाल खालामनायनि आगोल आङो मा मांसै बिथांमोना आंनि सोमोन्दै मिथिना लानाया बुद्धिमाननि खामानि जागोन आं सानो आरोखि आच्छा होमबा नोंथाङा सानदों बिपिएफआनो सरकार दागोन कलिसनाव 100% कलिसनाव फुल मेजरिटियाव दागोन कलिसननि दरकार जानाय नङा आरोखि ना नोंथां बिजेपिजोंथ' अलरेडि टाइआपबो दङ एजिपिनोबो अलरेडि सिट हगारनानै होनाय जादों बिपिएफनिफ्राय बे फ्रेन्डशिपआ थाखासिगोन बेथ' गोनां खोथा नंला खिन्थु आं सानो बिटिसि गभर्नमेन्ट दानो थाखाय कलिसननि नाम्बारनि गोनांथि जानाय नङा बायदि आं सानो आरोखि नोंथाङा देरहाखांनायनि उनावहाय इएमनि दाबिदार जागोन बियो आंनि गोसोनि खोथा नङा एक्सुवेलि आं मोनसेल' खावलायनाय बास्तबाव टिम वार्कखासो आं देरहाखांनायनि उनावबो जुदि चिफ सारा जुदि खाबु होआबा बा दोलोआ जुदि खाबु होआबा जेरै दोनगोन बिदिनो आं थानाया आंनि कर्तब्य आं सानगोन आरोखि खाबु जुदि मोनोबा निस्सय आङो खौसेथियै रायजो राजानि जौगाथायनि खामानिखौनो मावलांखागोन सालबारिनि रांखान्थियारि हालोद सोलोंथाइनि हालोद गोबाङा अजद होयो साबस्राङाखै बेथ' आंनि मोनदांथियाव बे टटेलि नंखा मिसा खोथा बिदिथ' नङा सालबारियाव जे जाया मोनलोङा मोनजाया जे दङ बिदिथ' नङा आगोलनि तुलनायाव दिनै दंफां दानलायनानै जानायनि परिबेस माबायाखै सिटुएसन फैयाखै आरोखि बा जौ सेरेब सके बाजारै फानलायनानै जानायनि परिबेस गैला जिहेतु आं सानो बिदिहाय रांखान्थि साइड बिथिंजोंबो बेक जानानै थाखाय सानो गोबांसा अजद होदों अबजेक्सन खालामदों जे सालबारि बियाबा मानास नेसनेल पार्कजों नांजाबनाय मोनसे जायगा बे हिसाबै मानास नेसनेल पार्कआवहाय गोबांसा बेखारफोरखौहाय एंगेजमेन्ट खालामनो हायोमोन माखासे बिथांखि लानानैहाय सरकारा बिटिसि सरकारा नाथाय बेखौ मावाखै होननानै अबजेक्सन होदों नोंथाङा बिटिसि सरकारनिनो लोब्बायारि जानानै दंमोन बै समनिफ्रायनो जि समनिफ्राय बिटिसिआ जादों आदा समाव नोंथाङा बिपिएफनिनो केन्डिडेटबो जाफैबाय अब्ला नोंथांमोना बे बेलायाव मानो नोजोर होनाय जायाखै एक्सुवेलि बुंनो थाङोबाथाय जुदि सरकारि जेब्ला खाबुफोर बे नर्म्सनि सिङाव गाइडलाइननि सिङाव माने जड़ित जायो आङो सरकारि साख्रि नागिरनायनि आगोल आंहा नर्म्सआव बेसेबां फिजिबिलिटि दङ बेखौ बयबो फरायसाफोरा गनायना लानाया गाहाम आरोखि आं बे बेलायाव आंना बिबुंथिखौ बेखौल' आं बेखौल' बुंनो नागिरो आरोखि नोंथाङा फैगौ बाराव माने देरहाथों जों बेखौ मिजिं खालामगोन बड'लेण्ड टेलिभिजननि बिथिंनिफ्राय देरहाखांनायनि उनाव नोंथाङा रायजो राजानि खामानि मावगोन रायजो राजानि जानानै नोंथाङा माने उन समावहाय गावनि समखौहाय गावनि जिउखौ माने बाबेन होगोन जों मिजिं खालामगोन नोंथांनि नाजानायनि गेजेरजों नोंथांनि बिफावनि गेजेरजों बे हालाम लोगोसेनो बड'लेण्डनि हालामा मोजाङै मोजां माने जौगा फारसे आवगायलांबाय थाथों जों मिजिं खालामगोन आरो बेखिनिजोंनो जों दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय